मोनबोबाय नामा बड'लेण्डआ? प्रिया बसुमतारी बुथारनायाव बिथाङानो एडभाइजार बिथांनि थोननायावनो सासे नाइनाव फरायनाय गथ'खौ माने रायजोफोरनि सिगाङाव गावथारनाय जादों। नोंसिनि बड'लेण्डआ श्रीरामपुर गेटआव थाबोबायलै। हेलौ खुलुमबाय रायजोफोर। दिनै आङो सिदा पलिटिक्सनि खोथा रायलायगोन। साननैसो सिगां आङो मोनसे भिडिअ नुदों मानव गेदेर जोंनि फरेस्टनि बिआर फेरेंगा सारनि सायावहाय बेफोरबायदि बुथारनाय गावथारनाय बिनि सायावहाय एलिगेसन लाबोगासिनो दङ बिर'धि पार्टिफ्रा। दा बिनि सायावनो आङो फंनैसो खोथा बुंनो सानदों। बिर'धि पार्टि होनना बुङोब्ला सिदायै बिपिएफ पार्टिनिफ्राय दायो बिआर फेरेंगा सारखौ माने दाय होबाय थादों। बै समावहाय प्रियाखौ गावथारनायनि बिथोनगिरिया बिथाङानोमोन होननानै बेखौ दाय जाबसिननानैहाय माने पलिटिक्स खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनिखायनो आंबो बुंनो सानदों गोदो जों नुबोनायखौहाय जों बिएलटिनि आमोलाव जोंनि बर' बिमाफ्रा बिसिबां रान्दि जाबोनांखो बेखौ जोंबो हिसाब लानो हायो। आं डाइरेक्टलि खोथा बुंबाय, खिन्थु नोंथांमोननो हिसाब नांगौब्ला जोंनि आइलेण्ड ओनसोलावबो नुनो मोनगोन साथाम साब्रैसो रान्दि जानांनाय। नोंथांमोननो मोनफा मोनफा गोथै हाखरखौनो देखायहैनो हायो गोसो जायोब्ला। बै समनि बेफोरबायदि थैनाय थांनायखौ लानानैहाय मानो पलिटिक्स खालामबाय थायो। आरो मोनसे दंबावो, दा जोंनि बर'नि बिर जोहोलाव होननानै बुंब्लाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा। दा बिथाङा सेन्ट्रेल जेलाव जोबजानानै दङ। बेयो जाहैबाय डिआर नाब्ला सार। बिथांखौ लानानैबो बिपिएफ दोलोआ राजनिति गेलेबाय थायो। बिथांखौ लानानै नाना बाना ससियेल मिडियायाव बुंबाय थायो। नाथाय बेफोरबायदि जानो नाङा। दिनैसिम इउपिपिएल सरकारा बिथांखौ लानानै जेलाव थानायफोरखौ लानानै पलिटिक्स खालामाखै दे। मिडियायाव नुनो मोनाखै बिसोरखौ लानानै पलिटिक्स खालामबाय। आरो रन्जन दैमारि साराथ' मा बिपिएफ सरकार समावनो हमजानाय। अब्ला बै समावहाय हाग्रामा सारा बे समावहाय सिफ जानानै दङमोन। बे सिफ जानानै थानाय समावहाय बिथांनावहाय बिथोन बिनो फैदोंमोन। बर'नि अनगा गुबुन हारिनि गिदिर गिदिर दैदेनगिरि मानसिफ्रा बिथांनावहाय बिथोन लाफैदोंमोन फासि होनो थाखाय। अब्ला हाग्रामा सारा बुंहरदों फासिथ' होनाङा, जेलावनो जिउ जोबजासिम दोन। मानो बख'वाखै? नोंसोरबोथ' हायोमोन गोरलैयैनो। मानोथ' जिउ जोबजासिम जेलावनो जोबनानै दोन होननानैहाय बिथोन हरखो। आरो मोनसेया मा दायो जेलाव थानाङै एनडिबिफोरखौ लानानै पलिटिक्स खालामनाय। जेलनिफ्राय बख'वाखैनो मायाखैनो। आरो दानि सरकारा बिथांमोननि केसावनो खामानि मावनानै बिथांमोनखौ रैखा खालामनो नाजागासिनो दं। सोर हरदों एनडिबिनि केस गेलेनो थाखाय? सोरनि सरकारनिफ्राय फैसा थांदों? आरो दाख्लै दिल्लीयाव हियारिं जादों रन्जन दैमारि सारनि। बिनि थाखाखौ सोर हरदों? बिनि खरसखौ सोर हरदों? दिनै इउपिपिएल सरकारा हाइकर्टनिफ्राय लानानै सुप्रिम कर्टसिम एनडिबिनि केसावहाय खरस गारगासिनो दं, हरगासिनो दङ। बेखौथ' नोंथांमोना मिथिया। आरो मिथिब्लाबोलाय नोंथांमोना माथो खोन्थानाय। नैबे आरो माखासेफ्रा आंखौ बुंनो हागौ पाब्लिक एबा रायजो राजाया वान साइड होननानैहाय। वान साइड टु साइडजों जेबो खोथा गैया। बिसोरनिबो दङ ओरैनिबो दङ वान साइड इउटुबारा। रावखौबो एक दुइ बुंनानैहाय बेलथाय बेलसि खालामनानै लाब गैया। नोंथांमोना साननो हागौ बिराद थाखा मोनजायो बिनिखायनो वान साइड भिडिअ लाबोबाय थायो। न' 0% जों आथिना गजौबो जों सरखारनिफ्राय मोनजाया। जों मोजांखौसो लुबैयो। मोजांखौ लुबैनानैसो भिडिअखौ जों होनाय जायो। बेखौ गोसोआवब्ला बैसोरबायदि नाना बाना बखिलाबाय थाग्राफ्रा बिसोरसो थाखा आरो फैसानि ल'। गोदोनि जुगखौ नाय, दानि जुगखौ नाय, माबायदि परिबेसाव फैदों, माबायदि मोजाङाव फैदों। बै समाव जों बायदिया न'निफ्रायनो ओंखारनो हाया जायोमोन। जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय गासै हारि माहारिखौ लानानै बेसेबां दाङा बाजि जाबोखो। सान हाबनायनि सिगां जों गावबा गावनि न' लानो गोनां जायोमोन। आरो दानि थासारिखौ नाय, जों गोसो बायदि हरना गुरना जेरावखिया फ्रि थांनानै थाहैनो हायो। अब्ला गोबां फारागथि दं। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' बिमाफ्राबो गोबां बुजिनो रोङै दं। सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों नैफोरखौ सायख'नो रोङि दङ। नंबां जाबां गामि सिङाव रायलायबाय थानाय खोथाजों सोलिग्रा जोंनि बर' बिमाफोरबो दङ। बिसोरबायदि बर' बिमाफ्रानो बै समावहाय गाव गावनि फिसाखौ जिउ खोमाना लानो गोनां जादों। बियो मोनसे रोखाखा। मानोना बिसिनाव सायख'नो रोंनायानो गैया। गामियाव जा बुङो देवानि सेलेखा सेलेखि बैसोरनि खोथाखौ लानानैनो सोलियो। नाथाय बै देवानि सेलेखाफ्राबो दि दिनैसिम बिटिसि सेक्रेटारिनि दरखंखौनो नुवाखै बिसोरो। सानजाजों दं ना सोनाबजों दं ना खोलाहा दं। बैफोरबायदि मानसियानो बे जाम्बा जाम्बि बर' बिमाफोरनि खोमायाव बिस खोथा सोनानै होयो। दा बिसिनि खोथाखौनो लानानै बिथांमोनाबो सोलियो। बिनिखायनो आं बुङो जोंनि बर' बिमाफोरखौबो नोंथांमोना सैथो असैथोखौ नागिरनानै जेराव मोजां बेयाव था। जोंनि बिटिआर ओनसोलाव 35 लाख दं गासै हारि माहारिखौ लानानै। नाथाय बै समाव 2003नि उननिफ्राय बेसेबां हारिजों हारि दाङा बाजि दावराव दावसि जाबोदों। बिसोरो जोंनियाव फैनो हाया, जों बिसिनियाव थांनो हाया, नै बेफोरबायदि जाबोदों।
आरो गोबां 35 लाखनि गेजेराव गोबां हारि माहारिफोर दङ। हारि मोनफायाव गासैबो मोनफा मोनफा संगठनफोर दङ। बै संगठनफ्रा मालाबा आसाम बन्द, मालाबा गारि बन्द, मालाबा बाजार बन्द नैफोरबायदि होबोबाय थायोमोन। मालाबा आबसुनि बन्द नैफोरबायदि होबोबाय थायोमोन, बन्द जाबोबाय थायोमोन। नाथाय बै समावदि हाग्रामा सारा सिब गसंनानै दङमोन BTC ओनसोलावहाय, गाव सिब जानायनि उनावबो मानो हारिजों हारि दाङाबाजि खालामबाय थाखो, नांलाय खमलाय खालामबाय थाखो, बुलाय सोलाय दानलाय खालामबाय थाखो? बै समाव BTCनि सिङाव बेसेबांनाखि हारि माहारि दंमोन, हारि माहारिनि संगठनफोरखौ बै समाव हाग्रामा सारा गोजोन होनो हायाखै। बेफोरखौ फारसेनिफ्रायनो नायबिजिर। 2020निफ्राय BTR एकर्ड खालामनायनिफ्राय दानि रलिं सरखार UPPL सरखारखौ दैदेनबाय थानाय प्रमद बर' सारा दिनै गासैबो हारि माहारिखौ बुथुमनानैहाय दावराव दावसिखौ गैया खालामदों आरो गासैबो हारि माहारिनि संगठनफोरखौ सिरि थाहोजोबनो हादों। बेखौसो बुङो मेलेमनि दावहा, बेखौसो बुङो टेलेन्ट। बेसो मोजां अनलायनानै संसार जानाया। रायजोफ्राबो बुजिदो। बेनिखायनो जोंथ' मा जाम्बा जाम्बि, जोंथ' सासे जाम्बा बुरबक खुदै गग्रा होनब्लाबो जायो। अब्लाबो जोंनाव बबेया मोजां बबेया गाज्रि बेखौहाय नुहुरनाय नायहरनो हानाय गोहोआ जोंनाव दङ। जुदि नोंथांमोननि मेगना नुवाखैब्ला, नोंथांमोननि मेगना आनड्लेट जाबायब्ला, मेगनखौ मोसिब गोरबोजों नाहर, सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों बेखौ आङो नोंथांनि सिगाङाव रोखा बुंबाय। आरो मोनसे खोथाबाव, 17 बोसोरजों गामि खना खना गिदिं गिला लामाफ्राव आदैफा हान्थुफा हाब्रु गोदोनाय थाबायनांदों, बेखौ बयबो मिथिगौना? नाथाय दिनै UPPL सरखारा गामि खना खना गासैखौबो सेन्ट ग्रेभेल गारगासिनो दङ, लागायगासिनो दङ। बेखौबो नोंथांमोननि मानसिया बुंदों इलेक्सन खाथिखायसो मावफ्लाबायदों मादों। आरे मावफ्लाबायदों मादोंजोंथ' जेबो खोथा गैया। फैसायाथ' बेखार जायाखै, फैसायाथ' दैयाव थाङाखै, लामायाथ' डेभेलप जादों, अन्थाइयाथ' लामायाव गोलैदों, ग्रेभेलफ्राथ' लामायाव गोलैदों, आदैफा हाब्रु गोदोनायनिफ्राय रैखा मोनदों रायजोफ्रा। फैसायाथ' दैयाव थाङाखै। बेसेबांनाखि दा प्रमद बर' सार आरो UPPL सरखारा फैसा खरस खालामदों, बेखौ रायजोफोरनि थाखाय खरस खालामदों आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय खरस खालामदों आरो जाय गेलेनाय बादायनाय बिनि थाखाय खरस खालामदों। बे थाखाफ्रा मोनसेबो दैयाव थाङाखै। बै समाव नोंसोरबोथ' मावनो हायोमोन, इलेक्सन खाथिब्लाबो डेभेलपनाथ' जानानै थालांगौमोन, बेखारथ' जानाय नङामोन। बेनिखायनो दा बेफोरखौ बखिला बखिनानैहाय जेबो लाब गैया। बे फैसाया थाइसेबो दैयाव थाङाखै, ओरैनो बेखाराव गाराखै, माबा मोनसे रायजोनि डेभेलप जादों बेखौ बुजियो आरो। नोंसोरबोथ' मावनो हायोमोन ना, बै समाव इलेक्सन खाथिब्लाबोथ' गनायजागौमोन ना, मानोथो मावाखै? मानोथो राननानै जानाय सिखोमानायल' नुदों? बे खामानिखौ नोंसोरबो मावोमोन, नोंसोर बे खामानिखौनो मावनो हायाखै गोदो। एसे मेलेमजों बिजिरनानै नायब्ला मोजां जागौ नामा? सिदायै BPF दोलो आरो BPFनि मावथि बिथांमोना बर' हारिनि सानग्रा मानसि नङा, बेखौ आङो सिदा बुंनो हायो। मानोना गोदो जोङो बड'लेण्ड बिनाय समाव, जोङो आबसुजों आन्दलन समाव ओंखारलांफानाय जुदि आन्दलन जोबनायनि उनाव न'आवहाय फैफिनोब्ला गामिनि मानसिफ्रा, BPFनि मानसिफ्रा जोंखौ मा होनोमोन मिथिगौ? मोनबोबाय नामा बड'लेण्डआ? नोंसिनि बड'लेण्डआ श्रीरामपुर गेटआव थाबोबायलै, नै बेफोरबायदि जोंखौ इनसाल्ट खालामोमोन। अब्ला बिसोरो बर' हारिनि बर' जाथिनि सानग्रा नामा? नोंथांमोनानो कमेन्ट खालाम। लास्टआवहाय जोंनि निसिमा समस्तिनि रायजोफोरनि थाखाय आं मोनसे खोथा बुंलांनायसै। जेब्ला UPPLआ सरखार दायाखैमोन अब्ला जोंनि MCLA देरहादोंमोन, निर्मल कुमार ब्रह्म सार। आरो बिनि उनावहाय UPPLआ सरखार दाफैबाय, दायो जेम्स सार देरहानानै दङ। जेबो मैलोबान गैया। 10 बोसोर गोदोना थाबाय जोंनि निसिमाया, जेबो डेभेलपमेन्ट गैया। दायो BR फेरेंगा सारासो एसे एनै नाहरगासिनो दङ, गावगा फरेस्टनि AM जानाय हिसाबैहाय। दा बिनिखायनो जोंनि निसिमा ओनसोलनि रायजोफ्रा बुजिनांगौ, जेनाखि रलिं सरखार दङ, बे सरखारावनो नोंथांमोना भटखौ थुनांगौ आरो जोंनि थाखाय, जोंनि निसिमा ओनसोलनि थाखाय डेभेलपमेन्टखौ लाबोनांगौ। जुदि जोङो देग्लायबो रलिं सरखाराव थानो हायाब्ला, देरहाहोनो हायाब्ला निसिमा ओनसोला, मानोना जोंनि निसिमानि रायजोफ्रा स्ट्रं गैयै नुजागोन, बेखौ आङो बुंबाय आरो। दा भिडिअखौ गोबावबो खालामला, बांद्राय खोथा बुङोबा दा माखासेया आलौद्लाबायहैगोनलाय, खामद्लाबायहैगोनलाय, बेनिखायनो आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो। गावबागाव मोजां गाज्रिखौ सायख'नानैहाय मोजां मावग्राखौ लाबोनाया गासै जों रायजो राजाफोरनि बिबान। रायजोफोर बेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।